Something. आज हमसे सुन ले तू everything. Aku amazing. हा बागाननि गेजेर थांगासिनो दं नै मोनथारसिगोन ओरैबायदि बरिया जायगाया नायदो नै बिसोरो जोंखौ नायनो नेदों साहा बागान नै रायन' थांनाय लामानि बियो हाखिनि गारियासो गोबां दं ओरैबायदि मोजांबावसो अपेननो गारिया नैबे गंसे दंबावो नै बे गंसे गंब्रै गंबा गारिया बयबो बेस्थ' गावबागाव मा जादोंसोलाय नै गैलाबो लांदां नोंसिनालाय माथो जेबोआनो गैया ना ओरैनोसो थाबाय थादों नोंसोरलाय ए रायन' इक' रिजर्टआव नै जेखाइ खबाइफ्रा फख्रि दायो जायगाया एसे रानख्राव रानस्रि रानला बायजोब्बाय खिन्थु मे जुन जुलाइफोरनिफ्राय ग्रिनारि जाफिनसिगोन आरो अखाजों जाबजों दायो एसे गोरान बेलासिफ्राव मोजांथार अब्लाबो बेरायनो आरामनो बेरायफैनो हायो दै होगासिनो दं नै स्टुडेन्टफोरखौहाय लाबोनानै बेरायनो बेयाव प्रग्राम बानायो नै बेवहाय हमस्टे थाफैनो हागोन गेस्ट हाउसफोर दङ हर थाफैनो हायो बहा खना दंजोबो हनै जोंना गथ'फ्रा मा जाखोमादों नोंसोरो हाला माबा माबि जाखोमादों नोंसोरो सोरबा गोजौआव सोरबा गाहायाव सोरबा खाख्लुबदों सोरबा नायदों मोजां फार्स्ट टाइम खिन्थु एसे रानख्राव रानस्रि मोनदों ने गोरान जायगाया औ नै बेवहाय ओरैजाय माबा दङ बे गाखोनानै नायनोसै थाग्रा नाम्बार ओमफ्राय आरो गोजौनिफ्राय नुहुरगोन
हाजो गाखोथारिखाय मेंनाय मोनसोयो माथो बिरादनो नोंजों जाखोलांना बिदि वाव दै जमायग्रा ओरै गाखोलाङो दंफाङाव गाखोनानै बे दंफाङाव गाखोनांगौ हागोन नोङो मोनसेल' हमनायफ्रा औ ओरैबो ओरैबो हमनांगौ बे माबा जायो नैबे हायाथाय नै बिजों गाखोनानै थांनो नागिरदोंमोन आङो नै देनजारखा आयौ गोबावथारसैना गाखोयैया बिदि हायो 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 वाव हायो बे गान्थियाबो गानांगौ ओरै ला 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 खिन्थु सानै सानै गाखोबा एसे मावसिनगोन आरो गाखोग्रोनो हाबा वाव नैबेनोमोन र'बा आं बैनिफ्राय गाखोना फैदों हा गोब्राबलै एकदिङिया मानसि जायफ्रा गाखोफेराखै बिसोरो दा गाखोलै बिराद खस्थ' लामा गेजेरावनो बै गेजेरावनो आङो जालासोमोन आथिं मावबायसोमोन खिन्थु साक्सेसफुलि हाबाय आथिङा दाबो रोर मोनलायलायदों नै कारेन्ट सक होनाय बायदि वाव एनिवे साक्सेसफुल खालामनो हाबाय गाखोनानै एसे डन्ट ट्राइ जायफ्रा एसे खर' गिदिंनायनो मानो बेफोरबायदि मानसिफ्रा ट्राइ खालामनो हालै ओरैबो थांनो हाया ओरैबो थांनो हाया जे बिराद खस्थ' जागोन ओहो थुलु थुलु सिङावहाय मावजोबलाय अब्लाबो हाबाय दैज्लाङावबाबो ग्रिनारि मोजां नुगोन आरो नै बानायगासिनो दं सापात बागान इक' फ्रेन्डलि आरो फेन्सिं होनानै दोनदों मैदेर फैनो हायिनि दा बै औवार मोनसे गोलाव होनाया जाहैबाय मैदेर होबथाग्रा आरो बियो मैदेर फैयोबा नांबाथाय बुखारना होगोन मोनायाव हगारना होयो कारेन्ट साप्लाइ राइन' इक' रिजर्टनि बियो गोबां मानसिफ्रा फैखाबाय बेयाव आरो फैबाय थायो बेलासिफोराव रिलेक्स खालामफैनो मोजां आरो जायगायासो एसे खाथि जानांगौमोन आरो हाजो जायगायाव जाफैबाय नालाय गोजानाथ' एसेयाथ' जाखागोनानोसै अब्लाबो थिगानो देवबारफ्राव माबाफ्राव गोबांनो गथ'फोर फेमिलिफोर लानानै बेरायफैनो मोजां जोंबो स्टुडेन्टफोर लाबोदों स्टुडेन्ट प्रग्राम जों लादोंमोन बेवहाय गथ'फोरखौ जास्ट बेरायग्लांनो जों लाबोदों आरो माखासे बेरायलांगासिनो दङ लान्च पेक खालामना लाबोखाबाय जोङो अलमस्ट 80 ना 90 जन दङ जों राइट 80 ना 90 गैया आं 80 बेसेबांबा बिदि दङ आरो 79 ने दङ गासैबो गावबागाव बेरायलागासिनो दं आरो जोंबो दसे नायथिंबायदों नै बोथोरा गोरान जानायखाय दायो बारा ग्रिनारि नुवा बैथिं थांथारोबा तेनजिंनि दङ ट्रि हाउस मा दंमोन दाथ' गैला गावबा गावनो जिरायलाबायना दंगासिनो नै जोंना स्टुडेन्टफ्रा नै टायार दंफाङावनो टायारावनो जिरायना थाजोब्बाय बयबो बिजि गावबा गाव बेस्थ' खालि बेस्थ' मबाइलाव वाट्सएपआव गेमाव सोरजोंबा रायलायनायाव गासैयाव बेस्थ' सेल्फियाव फेसबुकआव रिल्सआव गासैयावबो बेस्थ' औ
आं नोंसोरखौ मेगन साबायलै दहायनिफ्रायनो जिरायबाय थाबाय बिराद सिरियासथार माथो वाव सिरियास सिरियासथारलै बिसोरो नायलाय मानसिफ्रा स्टेशनफ्रा जोंना गाखोगासिनो दङ नै आर्मि ट्रेनिं होखाबायलै बिसोरो
थांफिनजोबनोसै बयबो नै बेनो पार्कआ गोरानथार नै जायगाया दायो एकदम अखा हाबालाय खिन्थु गोथां जाफिनसिगोन आरो बिलाइफ्रा जेब्ला खिलिजोबगोन दा अखा गैयिनि थाखायनो एसे गोरान जायगाया अब्लाबो मोजां बेलासिफ्राव साखोन सिखोननो बेरायनो समायना बिबार जों ओंखाम जानोसै बेयावनो ओंखाम जाथ'नो लाखिबाय बेनाबो दावखो जाला गैला जेबो फैदो गासिबो फैदो ओंखाम जानोसै बेयाव ज'नो ओंखाम उखैबाय ना उखैयाखै उखैबाय जादो एबार उखैबायबा दैफ्रा पेकिं आजावनो खालामदों खेवदो दे खेवदो मोनसे खेवजोबदो बयबो गावबागाव जायगा लायै जायगा जिरायलाबायदो नोंसोरो ओंखाम पेकेटआ बेनो नै बे आङो बाहागो लानायनिसोमोन मादै बिसोर ओंखाम जाखाङो जाबायानो माबादो नायो औ इन्जुआवहाय रानलाय गंनै बेनो हर गंसे सोरबा फांफैलाय खनसाय गाखोदोंमोन आं गाखोदोंमोन सुइजारलेण्डनि बायदि नुलाखादों